मैं आ गया। मैं भी ना आपको यहाँ पे बहुत इंतजार कर रहा है। इस तरह हम दोनों का मिलन बहुत जल्दी हो जाएगा डार्लिंग। जाबायहाय आं बिसिमल' रोङा उसाव। गेजेर गेजेर नों आंखौ बिदि लोगो हमबाय थायोबा ना सानथामल' नांगोन नोंनो हिन्दीखौ फाक्का रायलायनो। लोगो मोनबाय थाखासिगोन ना। हजोंथ' दिल्लीयाव CNUआव आं फरायहैब्ला खालि इंलिस हिन्दी मोननैल' सोलिखायो बेयावनो फाक्का रोंना फैजोबदां। जोंहानो गामिनि जाम्बि जानानै थाथारबायहाय बहालाय दिल्ली मुम्बाइ थांनानै हिन्दी सोलोंहैनो मोनबावनोसि। मैं हूं ना जब तुम मेरे बनाओगे तब जल्द से हिंदी सीख जाऊंगी। नोंनि स्मार्ट नोंनि सालाकखौ नुनानैनो गोसोआनो बोरसिनायसो मोनलायलांबाय हां। गावदां अखाफोर गावदां बे नोंनि गावदांदां महराव बे आंनि गोसोआ मालाय बोरै बोरा जानो। आं हले साखो माखो मिन्थिनाय नंलाहाय नोंजोंसो ब्लड खारखोमालांनोसै आङो। साननायफ्रानो नोंजों आंजों गासिबो गोरोबजोबो। साखोआथ' उन्दैयाव थेख्लाख्ला गाथियाथियासोमोन नों बादिखौ बोरै मोनखो आसरित मोनगासिनो आं। बेनि आगोलनि अबस्थाखौ साननानै नायहरोब्लाथ' नों बेखौ ज्राब गारनानै आंजों थांनायाव नोंहा जेबो खहा जाया। मोनदांजोबखानाय बेखायनो गोसोआनो उल्थायजोब्बाय आंना। मोजां मोननायनि बैसोखौ एसे देरनो होबाव बेफोर गासिबो जालांजोबखागोन। खिन्थु अननाय खाननाय दया होननाय बुस्थुआ थानो मोननाय नङा दे। नों आंजों थाङोब्ला थांथायथारनांगोन। गैयाहाय आंनाव बिनि फारसे अननाय गारथायखागोन आं गारब्लाथाय। नांगौब्ला सोरबा हाबा जानो रोङै बुरिनानै थानायखौ मोनगोन ना बियो। मा बुरिनानै थानाय बेलाय नों गारदों हिसाबै बेबो गारजानायखौ मोनगोन बियो। आजिखालि सेंग्रा ब्रेकआप खालामजानाय हा सिख्ला ब्रेकआप खालामजानाय दङ। सोरबा हाबा जागोदानफ्रा हाबा जागोदानखौ मोनगोन सोरबा बोराया सोरबा बुरैखौ मोनहैगोन। हा बेफोरनोसै संसारा आजिखालि बाय 100 बेफोरबायदि जिनिसा बाहागानो बाहाग नै ला नै गार नै फै नै थां आजिखालि। संसारानो बेबायदि सोलिखाबायब्लालाय जोंबो बेयावनो ग्रोब हाबनाय बायदि जाखाबायना। गोसो गोरोबलायबायबालाय जाबाय। गोरोबलायखाबायना। थौ होमबा सानैजों गोसो गोरोबलायनायनि थाखाय ओरै एसे बेरायनानै थांसै। थौ रदै आं एसे साइड लानि बुजिखाबाय दा? औ बुजिबाय। मा खायथ्रा जाबाय थाखो? आं एसे दोरोदनांसिगोनदां। दोरोदनो? मानो? बुजियाखै नोङो? बुजिबाय। हे थाथ'दे आं थांनानै फैनि। बेथ' नारखोसो मा मोनफैखो बेलाय बेहाय? आया साखो बेथ' साखोसोलै। हे गसाइ हे गसाइ अबे खैफोदाव गोलैफ्लांदों दिनैलाय? थैबायना दाना। नों मारगौ नारखो। औ साखो नामा? नारखो साखो मा लांफैखो नोंलाय थुलुंगाफुरावलाय? माबा जोंना बाजारा बेयावनो जायोना दतमायाव एसे बेरायफैदों बेखायनो। माथो नोंखौ आगोलफोर बाजारावनो लोगो मोनफेरबायथ्रा आंबोथ' बेखौ जायोना। नारखो थौ ओरै थांसै जोंहा। नाङा ओरै थांसै थौ। नाङा ओरै थांसैब्रा। नङा लामा थिग नङा ओरैसो थौ। हनै मोजांसो मानो थाङा जानायखो। थौ होमबालाय ओरै थौ गेजेरजों थांसै बेजों थांला। थौ होमबालाय थौ। लोगो मोनदावबाथाय बिदिनो लोगो मोनबाय थायोलै नारखो। औलै साखो ओमफ्राय नोंहा थांनायनि टाइम जायाखै?
जाबाय नै जानायालाय टाइमा ओमफ्राय थांसै नामा आङो नों थाथ'गोन ना थांफागोन आंजोंलाय आं दसे थाथ'नोसै नों थांग्रोदो दे थांदो होमबा दे फैबायलै बोरैबा नुसनफ्लांब्ला बोरै सफैखो बे फाग्लालाय मा जाखो मा जाखो मा जाबाय नोंना थाखो एक्टरा फैदों माबा खामानिनि फैदोंनो बेहाय मा थौ बिदिबा थांसै थ' खारफालु नङा खारफालु आखाइजों नागार